हेलौ खोनादोंना खोनायाखैब्रा मानसिफ्रालाय हेलौ माइ टेस्ट नोम्फा टेस्ट खोनादोंब्लाबो खोनायाखैब्लाबो एफएम रेडिअ बायदि ज्राव ज्राव बखिलांबाय थानोसैलां खुलुमबाय गिबि गिबियावनो बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट स्टुडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय लानाय जाबाय आं दिनै दङ नोंथांमोननि गेजेराव मावजि बुन्दा गोथां गोब्राम डायलग होनो खामफ्रामनाय एवफ्रामनाय जाफ्रामनाय डायलगफोरखौ आं होनो दिनै नोंथांमोननि गेजेराव आं दङ दिनै मावजि बुन्दाया बिदिब्ला फै लासै गुबै आयदासिम दावथ्रोदलांदोनि भिडिअखौ नायनायनि सिगां आं नोंथांमोनखौ खावलायहरनो लुबैयो खावलायहरनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना नायनानै एसे लाइक ना साइक होनो बेखौ थुना होदो आरो जायफोर साबस्क्राइब ना साबस्क्राइब ना जख्रेब होनोथाय बेखौ थुसि थुना होनायजों लोगोसे बे घन्टा ना घेन्टा होनोथाय बेखौ दामना होलां थुखावना होलां आच्छा जुरि जेननोसै ना मा होनो रायजोफोर साला मोनसे बाथ्राखौ आं सम सानबाय थायोलै बै कारेन्ट बिलफोरानोथ' मा रखमनि नांगौनि बारा फैयोब्रा साला मालाबा आयु जि फैखायोना आरो सोरनिखौथ' खोनायो आं दान मोनसेयावनो 50,000 1 लाख बायदिसिना फाग्ला बिदि जायो सोरबा बिसोरनोथ' साला मिसिबनासो दाजाबो ना दानख'नांगौ दाजाबोसोब्रा बिसोरलाय सन्देह जालायलाङो ना मिसिथारो बिसोरो साला फारसेथिं जोंहा आनलिमिटेड टेनसन आनलिमिटेड उसुबिदा हजों फारसेथिं मोजां मोनलायबाबो रिसार्च रेस्टुरेन्ट माबा बिल गारलायबाबो जौनि बिल बेखायनो होना रावनोबो दिल सेंग्राफोर बेखायनो मावजि बुन्दियाबो रावजोंबो जाया दिल सेंग्राफोर आं जाया सादा बुंखायो खिन्थु आं सादा सिदा मोनसे खोथा गोसोआव ला सेंग्राफोर नोंहा जुदि माबा मोनसे सिमां दङब्ला माबा थांखि दङब्ला दानो गोब्राब नाजानायजों नाजाख्रेबबाय था आरो माबाफोर गाज्रि हुदा दंब्ला दानो सोलायखा नङाब्ला जुदि बोरैबा हाबा जाफ्लांबा टिभिनि रिमोट आरो चेनेलखौबो सोलायनो हानाय नङा मानो मिथिगौ सानना नायदो नां बुंलायनांगौ मानोना नों नायनो नागिरगोन साउथ इन्डियाननि मुभि आरो हिन्जाव नायनो नागिरगोन दिंताना सिरियाल आरो बेल' नङा गोबां आसोलफोर आं सम सानोदोलै साला खायसे सिख्लाफोरनि खाथियाव थाबानो जि अयथासार मोजां मोदोमनाय मोनोलै जि गोथाव मोदोमफ्रु मा फोनो मा दाफौबो जि इन्टारेस्ट जि साफा मोदोमसो गारोलै आयु अख्लाबनो बायदि गोसो जालायलाङो आङो साला आं सम सानो साला बिसोरथ' मालाबा थाइबा थाखानि मुला जानानै खिफिबाबो बे खिफिनाया बिसोरनि पारफिउमजोंनो पात्ता मोननाय नङालै बे सानलायलाङो बेखौनो बुङो थाइबा थाखानि मुला गेसाव दाना 500 थाखानि पारफिउम लानाय वा अयथासार टेलेन्ट देलाय सेंग्राफोर नोंसोर मा पारफिउम एसेर लायो आङो दे कमेन्टआव खोथाहर दै आंनाथ' दुगैखांबाय थावखौ हुस्लिनबाय ब्लड नै आरो दाथ' गोलोम बोथोर गोलोमनायजोंनो गेसाव बै अमा बुन्दा मोनामलायगोन नङाबा बे बोरमा सार हगारनाय बायदि मोनामलायगोन बे आसरिकसो नै दानि बिमा बिफाफोरा एखेबारे डिजिटेल मेन्टेलि टर्चार खालामनो रोंबायलै साला जेब्ला नों एग्जाम खाथियावबो फरायाना बा गेमफोरल' गेलेबाय थायो नोंस्रा आइमोनाबोथ' मबाइलखौ लाना दोनखुमायो खोमालै ना आरो चार्जारफोरखौ लाना दोनलाबायबानोथ' आयु माबादि मोनगोन बेखौनो बुङो मेन्टेलि टर्चार आंथ' जिउखौनो मबाइल गैयाबा गैया बायदि मोनथारो लांदां मोनथारो दाबादियाव मबाइल गैयाब्ला थानो हानाय नङा हिनजाव गैयाब्लाबो थानो हागोन बादि मोनो नाथाय मबाइल गैयाब्ला थानो हानाय नङा बायदि थानो हानाय नङा बेसे बखिबावनोलै गावनि जानानै मेथाइखौनो दोंसे स्राय खनस्रानोसैलां ब्रेक टाइम लानाय हिसाबै दैमा सेराव सोर खिनाय जान्जियाव मा बुस्थु बेलाय मेगन लादाय गुस्थि गेदेर खानाय गोलाव माबा गिबि ससेखौलाय आंलाय बावबाय लै दैमा सेराव
जाबायलै नै रायजोफोर मोनसे खोथालै ओइ दानि बोथोरफोरानोथ' माबे समाव मा जायो माला समाव मा जायो हमनायनो मोना माथो दसेनो सान्दुंबो दुंगोन दसेनो अखाबो हालायगोन दसेनो बारबो बारलायगोन सिमब्रे सिमब्रा दसेनो मोफ्लामलाबायगोन जेबो सिगनेलबो गैया माबो गैया थिग बेबादिनो दानि गोसो थोलायनायफोराबो मालानि समाव सोरजों मा जायो सोरजों मा जायो जेबो गेरेन्टि गैया फाग्लासो सानैसो मानसिफोरा फेसबुक टुइटार माबा माबि बन्द जासिगोन होननाय लोगो लोगोनो मा खालामगोन मा मागोन साननानैनो आगोर मोनलायाखैमोन मावाना दावनाय ना रोदावनाय होनोथाय बिदि जालायथारदों बा मालायनो सोरबा सोरबाथ' नाम्बार हरखादोलै नाम्बार हरखादो दिनैफ्राय नुनाय नंला जाबावलायो सानसेयावनो टेन्स मारनो नागिरदोंमोन बिदिबाथ' सोरनिबा थाखाय प्लास पइन्टसो ना मा होनो अबसे नंमारगौलै ससियेल मिडिया बन्द जामारगौब्ला बेकाराथ' बेकारसिन जामारथारगोन फाग्लासो सोर बबेथिं मा खालामदों मिथिनाय नङा आरो दाथ' लकडाउनजों सिख्ला नायनो गोसोबा फेसबुकफोराव नायाबा मा खालामना थानो नङा होमबा ओइ लोगोफोर आं मोनसे बाथ्रा मिथिनो लुबैदोंमोनलै बै आइफन ना आपेल मबाइलावनोथ' फ्रन्ट केमेरा थाया नामाब्रा माथो बांसिन आइफन लाग्राफोरा माबा आयनाफोरावसो थानासो सेलफि लालाबायो सम सम सानो लाङोलां बे आपेल थाइसेनि सिम्बलखौ दिन्थिनो थाखायनो बिदि आयनायाव साफायथारदोंलै बे होनना जोंफोरा गैया नालाय मिथिलायलालै आरो नै सम सम फेसबुकबो लाना नायबानो जोबोर दुखुबो मोनोलां लोगोफोर माबा जों बर'फोरना ससियेल मिडियाव माबा हिनजाव खारजानाय हिनजाव गोमानाय बांगाल सेंग्राजों दोनखारलांजानाय मा बेफोरो साला सिगां 20 बोसोर सिगांसो खोनालाबायोमोन उन्दै गथ'फ्रा गोमादोंनो माबा साखनद्रा लांदोंनो माबा माबि दा माबा हाबा जानाय हिनजावफ्रासो गोमालाबायो बे फाग्ला बिदि जायो आरो फेसबुक रादाब नायबानो खालि रेप केस आसलथे संसारा मा जामारखोलै हासुलि गावथारला खालामबासो रेप केसा खमायमारगोन दांलै जाबायलै जोबथारनायाव आं मोननैसो मेम शेयार खालामना ब्लडनोसै रुल इज रुल माखौ बुङो आरे जाम्बा आं मोनसे एगजाम्पल होनि जों जेब्ला उन्दैयाव मार्बलफोर गेलेयोमोन ना अब्ला मार्बलफोरा उसुबिदा जायगायाव थांबाय बाबाबो बे जायगानिफ्रायनो गावनो गोनां जायोमोन आरो गासिबोथ' रुल थायोना आरो बेफोरनो मोनसे एगजाम्पल रुल खोनानो मोनदों दानिया माथो मोजां मोनलायनायावबो ब्लुटुथ बादिसो जाबायनोलै खाथियाव थाबासो कानेक्टेड जायो गोजानाव थांबानो चार्जिं निउ डिभाइस बेखायनो फोथायनो हामारालै नै बारसे बिबारजों दोंसे माला जाया फांसे बिफांजों बागान जाया गांसे बिजाबजों गंसे लाइब्रेरि जाया थिग बेबादिनो सासेल' हिनजावजों मोनसे संसार जाया बे फाग्ला बिदिनो जायो असदानो आच्छा दिनैनि बखिनायखौ एसेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो साबसक्राइब खालामदो आं ब्लड बाय दे ब्लड बाय आइ एम इट आउट